हल्टुगाव फरेस्ट डिभिजननि गौरां रेन्ज आरो ब्रह्मपारा ग्राम सभा समिति खिनानै जे ब्रह्म सभा ग्राम सभानि आन्दाराव 13टा गामि दं 13टा गामिनि गेजेराव थांनाय मेट्रिक एग्जामाव जाय फरायसा फरायसुलिफोरा सेथि मासि आवगायनो हादोंमोन बिथांमोनखौ जों बरायदों आरो बिथांमोना फैबाय थानाय समफोराव जाहाथे मोजाङै फरायलाङो बेखौ जों खावलायदों दा जों कमिटिखौ बुंदों आरो रायजो राजाखौ बुंदों जाहाथे दा जाबायदि सोलिगासिनो दं बिदिनो जाहाथे थाबाय थायो हाग्राफोराव थाङा बिदिनो मैहुर खालामा बेखौ जों रोखा रोखा खावलायदों आरो बिथांमोना आं सानदों बिथांमोना बिदि खामानिखौ मावथ'नाय नंला थारमाने बे मोनसे समाव हादानमोन दा फैयै फैयै FRA फरेस्ट राइट एक्टनि आन्दाराव हानि लेखा मोनबाय फरेस्टनि आन्दाराव थाबाय दा बिथांमोना बेबायदिनो हानि मोन्थाइखौ मोनबाय खाजोना होनोबो हाबाय लोगोसे गथ' गथायनि फरायनायनि जायखिजाया लेखा बा लन लानायनि लेखा PM किसाननि लेखा जों फरेस्टनिफ्राय मोनगोन बिदि आरो मोननाय मोन्थाइखौ मोनजोब्बाय आरो BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 251 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुन गोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिलसफी, सोशियोलॉजी, जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज कैरियर काउन्सेलिं सांग्रांथियारि हाबाफारि रिविजन क्लास लोगोसे स्पोकन इंग्लिश सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन गोरोन्थि मोनदोंब्ला दानो 9706680878 700227129 आरो 7002131754 जानबुं ओनसोलाव जगाजग खालाम कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल ID govindcollege@gmail.com